खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय ब्लगाना बेंटल गेटनिफ्राय स्टार्ट जागायजेनबाय जों थांगोन जाहैबाय बरफोथार एनडिएफबि नामखौ बरफोथार जायगायावनो मोनदों चिरां जिल्लानि बरफोथाराव जे जायगाखौ जोङो आइलेन्ड होननानै बुङो ओरैबो दै गेजेराव बर' गामि लोगोसे बावहाय गोबां कमिउनिटिनि मानसिफोरबो दङ बे जायगायाव थांनि एसे थ' बरफोथारनि आबहावा एसेनो खौरां लाहैनो नागिरदों थांग्रोनि थ' बिदिब्ला जोङो स्टार्ट खालाम बे जाहैबाय बरफोथार नैबे बरफोथार बाजार ओमफ्राय एनडिएफबिनि मुंखौ बबे जायगायाव मोननाय बै खन्द'आवसो मोनदों दे बैयावहाय एनडिएफबि मुङाखौ चिरां जिल्ला बरफोथार गामियावनो मोननाय जादों दोननाय जादों बिनि सिगां बिएसएफ मोन बर' सिकिउरिटि फोर्स नैबेजों गिर्जा दं मोनसे बाप्टिस्ट चर्च ओमफ्राय न'आ नैबेनोमोन जायगाया नैबेनोमोन बरफोथारा दा स्कुल जाबाय बियो ओमफ्राय न'आ गंसे बैयाव गेजेराव दङ न'आ माबानिमोन बेनिफ्राय नुहुरगोनदां एसे दाबो दं हनै बै न' बोराय नुहुरनाया बै न' बोराय नुहुरनाया बेनो आरो बेयावनो मोन्दोंमोन बे बरफोथार स्कुलावनो एनडिएफबि जोनोम मोननाय जायगाया एनडिएफबिनि नामा बे जायगायावनो मोनदों थ' जोङो रायजो राजा नोंथांमोना गोबाङानो मिथियो आरो गोबाङानो मिथिया बांसिन भागानो मिथिया दानि गोदान जेनेरेसन इउथ्सफोरा अनलि एनडिएफबिखौ उदालगुरियाव जोनोम मोनदों होननानैल' मिथियो नाथायबा खिन्थु चिरां जिल्ला बरफोथार गामियावनो एनडिएफबि मुंखौ दोननाय जादों थ' बिदिब्ला जों बरफोथार गामियावहाय एसे जयपुरजों गिदिंहैबावनि मोननैसो जायगा दंबावो जों मोनसे मुस्लिम न'खरनिफ्राय ओंखारबोबाय जाबोबाय ओमफ्राय मुस्लिमफोरनि बर'दिनबो मानिबोबाय थ' बावहाय गोबां बाथ्रा खोनाबोबाय जै बै समावहाय जोंनि एनडिएफबि जाय हाब्रांसार बे हाब्रांसारखौ गोबाङानो दानि जुनियर गथ'फोरा लोगो मोनाखै खिन्थु नैबे मुस्लिम सम्प्रदायनि सासे आदाया ओरैबायदि मोजाङै खोन्थाबाय आरो लोगोसे मा खोन्थाबावदों जेब्ला ओरैबायदि दावहा जाफुदोंमोन दावहा जाफुनाय समावहाय आर्मि पुलिस ना बायदि रोखोमनि बिसोरो नागिरफुबाय थानाय समावनो जोंनि सासे सिनियर जोंनिबो सार बै आं मुं लानो सानाखै बै सारखौ जेब्ला ब्लेक पेन्टारफोर नागिरफैदोंमोन नागिरफैनायावहाय बे सारखौ मा खालामना दोनबाय कम्बलजों खोबफिननानै दोननानै बेखौ सोर बासायदों खिन्थु मुस्लिम सम्प्रदायनि मानसि बै व्यक्ति खिन्थु बे सारखौबो दिनै रायखांदों थ' मोजां नांदों माखासे जारिमिनफोरखौ माखासे खोथाफोरखौ अनलि बै एनडिएफबिनि दावहायाव बर'फ्राल' गोबां मोनदों न' डाउट 50% मोनदों मुस्लिमा 20%आ जों बर'जोंनो एनडिएफबिनि थाखाय गोबां न'खरानो आलाय सिलाय जादों मुस्लिम सम्प्रदायनि न'खरफ्राबो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै आङो दै बेखिनियावनो दोनथ'दों नेक्स्ट टाइमाव आं गोलावैनो लाबोगोन अलप मदद करिबिब्रा खुसेर बिदि लानो नागिरदों एसे दा सान्दुं गोसानि एसे देहाफोरा थागद जायो नाम खुसेर बिदि लोंबा मा जायोमोनलाय खुसेर बिदि लोंबा मा जायोमोनलाय थागद जायो जन्दिस बिनिफ्राय गोजानाव जायो नामा नोंथ' जन्दिस गोनां साइसल' नुखादों माथो नोंखौ आमाव माव नों बायदि थै गैयि नङा आङो थैया बारासो थै होबाय थायो आङो मान्थलि होमबाथ' बेमार दङ होमबाथ' नोंहा बेमार दं बेमार गैया थैयासो बारा जोंना आच्छा थै होनो हायो खुसेरानो माथो लावथि बायदि फिसा फिसा मा गान्थि बारासो होनो ओइ मिथा आसिना नायब्रा ओइ गान्थिथ' बेसे आसिना बारा गिदिर जायालै इदिया रांख्रेब माबा खासाव फैयै जयपुर होननाय मोनसे जायगा सब मोनखानोसै जयपुराखौ एसे थांबावबा बर' गामिखा नै बेफोरबायदि दै स्राय ओरैबायदि दुगैनो मोजां जागोन बा बावहाय आरोखि दुगैनो मोजां जागोन जयपुर बरफोथार थांगोन नै बावहाय माखासे लिडारफोर दङ लोगो लाहैनो रायलायहैनो बिराद गोबावनो बेफोरबायदिनो स्रायनो जोंबो ओंखारलांनायसै खुन्था पस्टारा जागायजेनबाय जोंनिया नै लिडारफोरबो दंजोबसै ओमफ्राय नै नै बे जाहैबाय एपिबि
चिरां डिस्ट्रिक्ट निसिमा बावहायलाय फेरेंगालाय मा हिलायनो हाबावनोलै फेरेंगा जेबो खामानि गैया निसिमायाव दिनै माबा बिफैदोंनो माबा केन्डिडेट टिकेट बिफैदोंनो बहाबा दासो दाग्लामनो नुजोबदों मानिलाय मोननैल' पार्टिनिल' थानो मोननांगौ ना मा मोननैल' पार्टिनि हानजानिल' दङ मा बुंगोन आमसुआ बेयाव थादोंबा एपिबिआ थाफादोंब्ला बुजिदो जित हामारा है सरकारा दामारगोन ना 100आव 100% 101 नङा 100आव 100ल' थाखायो पारसेन्टना सोरनि दैदेननायाव बे लिरनाया सोरनि दैदेननायाव जादों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि नि चिफ अफ द अर्गेनाइजिं सेक्रेटारि ओइस अनथाव आच्छा लिरा नामा नोंलाय लिरगोन ना लास्टआवसो लिरो आं आच्छा ओरैबो लिरगासिनो दङ नै बे माने हाखु दाखु जाब्रबनाय नालाय दिनैनिफ्रायनोमोन नामा लिरनायनि माबाया जोंना चिरां हिसाबै निसिमायाव गावनि समस्थियाव दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरोखि जागायजेनबाय बे इट विल गो अन एन्ड अन आच्छा बे थांबाय थासिगोन बे थांबाय थागोन देयर इज नो एन्ड थाथ'नब्लाबो मानिया हा बेयाव गैया मेंनाय देयर इज नो एन्ड नो लिमिट एन्ड नो बाउन्डारि मेंनाय होननाय जिनिसानो जों मेङाखै दाबो मेंनाय होननाय जों जिनिसानो दाबो मेङाखै मेंनाय गैया आच्छा एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ मा खावलायगोन बयबो गावनि समस्थिफोरावहाय जायफोरखौ केन्डिडेट होदों एस ए हल एनडिएफबि हिसाबै एनडिएफबि फेमिलिफ्रा गावबा गाव समस्थियाव भटखौ होगोन होननानै आं खावलायगोन आच्छा थिगैनो दं सैलाबदों जायगा गैयाब्ला दंफाङावबो सैख्लाबनानै लिरनांगौ एपिबि मा लिरगोन एपिबि आच्छा बेसे गोबाव जाखो जोनोम जानाया एपिबिआ मास मोननैयानो जाथों मास मोनथामानो जाथों थावबो पलिटिकेल पार्टि गोदाना बेबायदि एसेबां थाबैनो स्पिड खारथायनो हायालै मुथते मोनसेबो माबा लिरथाव माबा जिनिसखौ बारग'आ आरोखि बारग'आ दंफाङावबाबो बारग'आलै गाबोन बबेसिम लिरगोन बबे जायगायाव गाबोन मेन जोंनि निसिमा बेबो निसिमा माथो मेन हरैसो साहाजो माबाया लामाया रडआ बिहावबाबो होदोलायनायाव दंलै अबेसे नोंनाव सिखा खुख्रि दं होलायनो सिखा खुख्रिदों मा खेथ्रआव होलायनो नों खारनांगोनसो बालांजों मा राव होनदों नों खारनांगोन नों बावहाय बियो दिनैनि थाखाय दोनथ'नाय जाबाय ओमफ्राय जों दान्दिसे नै बेफोरबायदि ज' सावरायलायदों सारमोनबो दं माबो दङ गासैबो थ' गाबोन जाहैगोन ओरैहाय साफागुरि टु बागमारा ट्रेक्टरा लांदां फोरदांखा गाबोनो थारमाने साफागुरिनिफ्राय डाइरेक्ट बागमारा गाबोन बागमारासिम हाजोबगोन ना हाजोबा बेखौ नाजानोसै ओमफ्राय दिनैहाय नैबे आइलेण्ड बरफोथार एरियायावहाय ससे लिरनाय आधा बेला लिरनाय जाबाय बरफोथार मासिम फाथाबारि बाजारसिम मासिम लिरगोन फाथाबारि बाजारसिम माबानिफ्राय जयपुरनिफ्राय फाथाबारि बाजार नांगलबाङानिफ्राय आपटु माबासिम बाजारसिम थ' दिनैनि थाखाय बे आधा बेला जों खावसे बेला जों बावहाय लिरबाय ओमफ्राय गाबोन जों हरै फारसे हाइवे रडआव जों लिरजोबगोन एसे गोगोम लिरनांगोन नङा होमबा थ' जों भिडिअखौ बावहायनो दोनथ'नोसै गोलावबो जाबाय बाय बाय